लोगोफोर गय सुपारि बानायनो नागिरदों आरोना नायनो हागोन। नैबेखौ जिरखांबाय आरोना गयखौ दानि माने भिडिअ लानाय जायासैमोन। बेखौ बिदिनो दोनबाय, बेखौबो बिदिनो दोनबाय। नैबेखौ जाग्रोनो थाखाय दोनदों आरोना इदि थाब राननायनि थाखाय। बिदि बानायलांबाय थादों लोगोफोर। लोगोफोर नायलाय गयखौ गेसाव बायदिसो नुदोंमोन सायाव बेवहाय बासिना दोनदोंमोन आरोना बेखौ नायनो हागोन। नै बिराद मोजां आरोना बे गया। लोगोफोर नै दांनै दं गया बेहाय नै फांसे बिफांनिनो आरोना। ओमफ्राय नै लास्टाव थायनाया एसे फिसा फिसा आरोना। ओमफ्राय फार्स्टआव थायनाया नै गोमोन। नै लोगोफोर थाइनैखौबो दानना खिथिनोसै आरोना आङो। लोगोफोर नै बे खावसे खावसेबो दोनदों, सिथासेबो दोनदों आरोना। ओमफ्राय नैबेखौ जाग्रोनो थाखाय सान्दुं हैग्रोनोसै आरोना। सान्दुं होग्रोबाय आरोना। बहाबा बहाबानि सिथासे खालामना दोनदों आरोना। लोगोफोर ओमफ्राय आङो गय खावनायखौ दोनथ'नानै नै ओंखाम जाग्रोनो फैबाय आरोना। फुंनि ओंखाम जायाखैमोन आरोना। नै बेयाव लाव बिगुर दङ आरोना, ओमफ्राय आलु, ओमफ्राय दाउदै होदों खोमा, दाउदै। ओमफ्राय नैबे मैया हरनि लाव आरो सयाबिन भाजि दंमोन आरोना। बेजों जानोसै आरोना लोगोफोर फुंनि ओंखामखौ। बाथोना मा बाथोन बियो? लाथा बिगुर जिरख'नाय आरोना। ओमफ्राय बिनि माबाखौ मैया मैगं जाबाय आरोना बिलाथिजों। लोगोफोर ओंखाम जाखांना फैलायबाय आरोना। एकदमबारे बिराद फालु आलुबाय बाथोन जानाया। बेखौ दाननोसै आरोना। जा मोजांखा नैबे। लोगोफोर नोंसोरनि मथे बेयो आमोल गोसा नंगौना नङा खोन्थाहरदे कमेन्टआव। नायनानै माबायदि नुदों? लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना। बाय बाय।